सा 210 दौरिफोरनो बिटिआर सोरखारनिफ्राय 10,000 राङै अनसुंथाइ चेक राननानै होदों। बिटिआर सोरखारनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'नि दैदेननायजों बाथौ दौरिफोरनो अनसुंथाइ महरै रांनि चेक गथायनानै होदों। तामुलपुर जिल्लानि आवथायाव थानाय तामुलपुर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि नब्लाङाव खुंजानाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों सा 210 बाथौ दौरिफोरनो दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि सभाराम बसुमतारी, गाहाय नेहाथारि गणेश दैमारी आरो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय गोथारि काशीनाथ स्वर्गियारिनि नुजाथिनायाव बे रांनि अनसुंथाइ चेकखौ राननानै होयो। गामि आरो बियाबनि बाथौ थानसालियाव थानानै रायजोफोरखौ सिबिनो आरो इसोरनि सेराव सुंग्रिंनो हानाय दौरिफोरनो बिटिआर सोरखारनिफ्राय बेफोरबायदि रांनि अनसुंथाइ होनायखौ साबायखर बावो गणेश दैमारिया। बेजों लोगोसेनो बुंथिबावोदि गासै आसामाव सा 1,500 दौरि आसारिफोर दं। बिथांमोननि गेजेराव सिगांनि समावबो माखासे होखांबाय आरो फैबाय थानाय समावबो खुंथाय सोरखारजों सावरायनानै अनसुंथाइ चेकखौ होनाय जागोन होनना मिथिहोयो। बाथौ धोरोमखौ गेरेमसा आरो बाथौ सिजोम खालामनो नांगौबा जों खौसेथि खालामनो नांगोन आरो बेनि बिबानखौ दुलाराय बाथौ गौथुमआ लादों होनना बुंथियो गणेश दैमारिया। मख'नो नांगोनदि सोरखारि बाबै अनसाय बिथांखिनि गेजेरजों बाथौ दौरिफोरनो बेफोरबायदि अनसुंथाइ होनाया थारैनो बाख्नायजाथाव आरो बेयो बाथौ दौरि आसारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव सम। दुलाराय बाथौ गौथुमनि जि दौरि आसारि बिथांखि बिथांमोननो अनसाय बिथांखि जा आसुनि दंमोन बिटिआरनिफ्राय मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा दुलाराय बाथौ गौथुमनि जाबायदि दौरि आसारि बिथांमोन दङ बिथांमोननावबो एसेब्लाबो राङारि अनसुंथाइ होनो थाखाय आवगायबोदोंमोन जोंजों सावरायनानै आरो थिग बेबायदियै मैयानि जा बे गेवलां मेलाव होनो गोनांमोन बेयो समनि एसे सोलाय सोल' जानायाव बेखौ होनो हायासै मैया। दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय तामुलपुर बियाबनि बे बाथौ थानसालियाव मानाव गेदेर आफादगिरि दुलाराय बाथौ गौथुमनि सभाराम बसुमतारी आखाइनिफ्राय आरो काशीनाथ स्वर्गियारि गाहाय गोथारि बिथांजों जथायै बिटिआरनि सिङाव थानाय जेरैबायदिहाय उदालगुरि, भेरगाव साब डिभिजन आरो बिथिं तामुलपुर आरो कामरुप बेखौ लानानै दिनै बेहाय राननाय जादों। जोङो मोनसे जन हिसाबै 3 जन खालामना लानाय जादों। बे जना जाहैबाय दा 3टा बाजायाव सालबारि साब डिभिजननि जा बाथौ थानसालि दङ बेवहाय दा 3टा बाजायाव राननाय जागोन। दिनैफ्राय 96 बे मोनब्रैजों राननो हानाय जादों आरो बे दिनै जोङो साबायखर बावनांगोन बिटिआरनि मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा जा दौरि आसारि बिथांमोननो जा राङारि अनसुंथाइ होनाय जादों बे अनसाय बिथांखि आसनिनिफ्राय बेखौ जोबोरै बाख्नायथावना। मानो होनबा बिथांमोना गोबां दिनै थानसालियाव थानानै समाजनि गामिनि थानसालियाव थानानै बियाबनि थानसालियाव थानानै जोंखौ इसोरनि सेराव अराय सम बोर साबस्रिनायजों लोगोसे गामि समाज आरो जोंनि सुबुं माहारिनि गेजेराव गोजोन आरो खौसेथिखौ फैथोंनि थाखाय अराय सम बोराइ बाथौनि सेराव आर'ज खालामबाय थायो आरो बिथांमोनखौ जोङो श्रद्धा खालामनाया दिनै जोबोरै गोनांथि दं होननानै बिथांमोननो बे आसनिखौ होनाय जादों। बाथौ गौथुमनिया बेलेग दङ नाथाय जोङो माखासे ग्रुपनि जि बाथौ सिबियारि बा दौरि आसारिफोरनो जों होनायखौ नुनो मोनाखै। मा बुंनो सानो बे बेलायाव? बे नङा, जों गासै बाथौ सिबियारिफोरनोनो होनाय जादों। जेरैबायदि रंगिला बाथौनिबो दङ, सोरबा गुदि बाथौनि होननायबो दङ। जों बेहाय गुदि बिजौ जेबो फारागथि लाबोआखै, गासैबो मोनदों। नाथाय बिनि गासै नेतृत्वखौ दुलाराय बाथौ गौथुमा लादों। मानो होनब्ला दिनै बाथौ धोरोमखौ जुदि गेरेमसा खालामनांगौब्ला आरो जों बाथौ जिम खालामनांगौब्ला जोंनि गौथुमा खौसेथि जानांगोन। सिबिनाय खान्थिया एसे आलादा जानो हागौ, नाथाय जों धोरोम हिसाबै खौसेथिखौ लाबोनांगोन। बेनिखायनो बिनि गाहायै दायित्वफोरखौ दुलाराय बाथौ गौथुमानो लानानै बैफोरबायदि जायगाफोराव जोङो राङारि अनसुंथाइखौ होनाय जादों। बेयो अकल दुलाराय बाथौ गौथुमनि थानसालिनिल' मोनदों नङा, बेहाय सारा आसामाव थानाय बाथौ थानसालियानो मोननो हादों। फैबाय थानाय समाव जे दुलाराय बाथौ गौथुमा अल आसामाव जोङो
1500 देउरि दङ दा अल आसामाव 1500 देउरि दङबा दा बिटिआर नि थाखाय जादों आरो आसाम गभर्नमेन्टआ 2 बोसोर आवगायै 10,000 रां होदोंमोन दा जोङो खालामनो थाखाय जोङो मोनसे डिपार्टमेन्टनि गेजेरजों इन्डिजिनास डिपार्टमेन्टनि गेजेरजों जों अल आसामाव थाना बे 1500 दौरिफोरनो जोङो राङारि अनसुंथाइ बोसोरै मोननो हानायनि थाखाय जों सावरायगासिनो दङ आरो बेखौ जोङो आसा फारिदों बेयो जागोन आरो बिटिआर गभर्नमेन्टआबो अरायसम जों मदद होलांबाय थागोन होननानै बिथांमोनाबो जोंनो बाथ्रा फोसावदों मानो होनबा जोंनि रेजिस्ट्रेसन देउरिफोरानो 1300 देउरिफोर जोंनिया अल आसामाव दङ आरो 2000 दौरिफोरा दा ओरैनो बाहेरा गामि आफादनि दौरिफोर दङ बे खोनाखौ जों जथाय खालामनानै मोनसे स्टेप वाइसआव जों खामानि मावलांनो थाखाय नाजादों आरो बिथांमोनाबो जोंनो बाथ्रा दा बेखौ जोङो जा अनसाय बिथांखि बिटिआरनि जा स्किम बेयो बोसोरै दा बोसोरैब्ला बे अनसाय बिथांखि स्किमनि गेजेरजों जोंनि जायखौ जोङो इसोरनि सेराव सुंग्रिनो हानाय जोंनि दौरि आसारि बिथांमोनानो आरो बिथांखौ जों श्रद्धा खालामनानै निस्सय उनाव बिनि हाबाफारिखौ लालांबाय थागोन आरो बिनिख्रुइ बांसिन बारायनानै जोङो मोननो हागोनखौ आसा खालामदों मानव गेदेर बिटिआरनि चिफआ बे बाथ्राखौनो फोरमायदों।